Wah, nih nareng ah. Nareng mun main nareng. Nih, nareng nih. Udah. Udah nih dan sih. Udah hagra le. Saya. Lanje ko udah berstana kondang. Ginango ise minciba. Hi everyone, welcome back to my channel. So लोगोफोर आंनि बे गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबाय. So आसा खालामबाय नोंथांमोना मोजाङै दं आरो लोगोसे आंबो मोजाङै दं. So लोगोफोर आं दिनै माने बारियाव हाबनाय भाजिनो मोनसे भिडिअ बानायनो होननानै भिडिअखौ बानायबाय ओरैनो थास्लायलाय. So बारियाव हाबनाय भाजिनो आंबो सानबाय मा देखायनाय भाजिनो भिडिअ मोनसे बानायलांनोसै नामा ओरैनो दाननाय भाजिनो. ओंखायनो आं भिडिअखौ बानायबाय. So लोगोफोर नोंथांमोना नायदो नै आंनि बारिया बिराद हाग्राफोर दङ. So बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांदो आरो लोगोसेनो मोजां मोनोब्ला लाइकफोर खालामलायदो, कमेन्ट होलायलायदो आरो नोंथांमोनाबो जुदि बानायनो गोसोबा ओरैनो थास्लायलाय बारियाव थानाय भाजिनो हाबनानै बानायनो हागोन जायफ्रा गोसो गुदुं. स' आंबो ट्राइ खालामगासिनो, आंबो दा गोदानसो नालाय. स' नोंथांमोना माबायदि मोनो खोन्थालायदो. ओमफ्राय नै आंना बारिया नै एकदमबारे हाग्रा जाजोब्बाय आरो ना, आं बेखौ दा दानगोन आरो ना, नै सिखाजों दानहोलांगोन. स' बिदिबा नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ ना. आंलाय एकदमबारे गुरब्लाब्ला मिथिखायो दा नोंसोरलाय आंनि बे गुरब्लाब्ला आखल आखुखौ. फाग्ला जागोन बारिया सेस हाग्रा दुजोब्बाय. दुदुना नुवाखै नोंसोरो नै आयो सेस जाला जाजोब्बाय नै नारेङाबो सेस नै जोंना ओइ नै नारेङा फिथाइया नैबे खान्थाल मेन मिथिबाय. ओमफ्राय दा आंना एसे आउट अफ कन्ट्रल जागासिनो. कहना क्या चाहते हो? दा आं माने आउट अफ कन्ट्रलखौ एसे बार खालामना फैनि. दानना फैगोन हाग्राखौ बिदिनो नै नंखाया होगोन आं. ओमफ्राय नैबे बेबो खान्थालमोन नै आं देखायनो र' खान्थालखौ माबायदि नायलायनो खान्थालनि बेबा मोनजागोन salah bah hai ha dia salah alis salah thaya ओइ लिमफे खान्थाला नै. स' लोगोफोर आं नै एबार हाग्रा दाननो फैबाय. हाग्राखौ दाननोसै आं दाननोसै एबार दानखांबायमोन नै खावसे. नैबेसो नै बेखौ ब्राउन बियो ब्राउन बाथोन जाग्रा. दानबाय नै बिराद हाग्रा बेयाव. ओमफ्राय दा हारसिंनो दानगासिनो आं. ओमफ्राय गयबो दं बे सिङाव फिसा फिसा. ओमफ्राय आरो फाथैबो दं, नारेंबो दं. माने गोसा सिबलाबायना दानजाया, ओंखायनो दानाखै आरो ना लासै लासै दानगासिनो. Yangnya juga yang menku narengan nih फिथाइया. ओमफ्रायाव सालामा नैखौ हाग्रा जाबाय मैनो नारेङाव हनै नायदो नै बे साला पुवालि बियो बाच्चा थाइनो रोङाखै नारेङा. ओमफ्राय नै ओरैजायो निम्बुमोन हाग्रा गोजासै nih जाला सेस हाग्रा गोजालै गया हनै नाहरलाय ini गया सोरनाव. wah नै नारेङा नारें मोनबाय नै नारेङा नै udah दा नै दाननोसै बिराद हाग्रालै saya. Lanje ko udah berstana kondang. Ginango ise minciba. Tanmay yang makasih nih. Ini anak rasain yang kerja nih. Ngomong kerban nih. Nah dia logofoर याव आनारसा ओंखारजोब्बाय आरो ना नै ini आनारसा. ओमफ्राय दानफ्रामजोब्बायानो खावसे हाग्राखौ.
naiknya nih. Oh, mana apa kafe kalau pun ini kan harus. Gila. Bukan coba nih, mana harus lain lah. Ini. Nareng nih, ini nareng aneh, ini nareng feeding, okay. Nareng feeding dengar, nareng dan dengang, hagraku, nah ini, berapa hagrali, kemarin anu sebenarnya, ada di setiap daerah sih, kamera bunga siapa, nggak tuh, nggak sibuk. Nih, baik ya, nih materai ku dang na, pibai maba, wayan balik sarang ini, baik kan ya, sigap jam na pibai, sigap, nih, hati ya, ini hati, baik, ini belum hati, nih aku, ini lah, jauh di rumah, ini belum hati ya, koi sew deh, nggak jangan pibai jangan agan, koi, yang hati abi ya kintu berat, gede li hati ya. Mita pan pati, ini biru mita pan, nama nih kau mita pati. Ini pati lainnya ada, malah ini pati kerja pati bakso ini nya, jangan habis ini alih itu deh, kali pati ada. Berat getau, zabok ngumel lagi nih. Uka apa yang ada? Seram mulai terdengar ini. Mulai, sampai yang nanti biar anak rasul mulai, anak rosa, rasul apa ini? Mesti santai mesti tak boleh. Karena mana tak kabe nang mah, tak boleh. Nah itu nih, nih ya bodong dia pasti aneh lah, sedang kan. Kalau mana online lah, ini pasti ya. Nah, senang. Kembali sih, semua jam makan nasi nak. Mana lagi? Mati mau baik. Anak harus naik. Anak sekolah kan sih, anak sekolah ini, ini anak masak, benang nih, anak sekolah terus makin sama, nggak bawa kontan deh, bego kontan ini temen, nih anak temen bego kontan ini anak sekolah nih, anak sekolah nih, ya lu nggak, ya bu ya, nih burung nih. Ini koi burung lain ini sih, betul. Ini kerja ini koi sih anak ros sih. Ini anak ros tumpul ini anak ros tumpul ini aja. Ini dong. Nah ini biu pati. Ini lah pati aku nih. Oh ini burung ini ke jauh pati ya. Mesin ini nggak. Ini betul nggak? Pati ya nih. Ini nareng ini. Nareng pasti nih. Mesti aneh, dengar. Ini bibir di sini. Ada nggak? Nimbu deh ya nimbu. Angkat saya salah. Muka apa beli? Salah. Solo ke perang bari ku dekanya. Nengka mana naik deh. Apa di bari ya? Kau perang ini. Kau bari ada burung. Ini dia rakyat besar. Tolong kau, main kita lain, mana? Empai ini biar besar nah, hah? Musuh gila, thằng mấy đi, hả? Cha, thằng mấy, berapa kerja coba li, jaga na, kau ya dari coba mati sih nama lah. Kerja apa ya? Koi này nhiều video dừng đã. Koi, mana nhiều video dừng nữa? Koi, yeah, uaya này lung heng supaya nala sum, salah uaya, dampur supaya mati uaku, nah, hah? Singjang, oh, langsung tu kerja ni langsung.
सेन्देल लाबोनांगौ नोङो लोगोफोर जोङो नै बारि नायनो फैदोंमोन बारि ओमफ्राय गय बारि आरोना दा देराखै जोंनाव गय बारिया दा जोङो नै लुसुम जाहांजो दं ना लुसुम नै लुसुमा मिनिलायदो जोंना फै नोंनाव मा नामलै लुसुम नोंनाव मा नाम अराय अराय ना अराय मा लिरो रामसियारि हा रामसियारि नों फरायनो हायो ना हाया हायो ना हा 1 to 100 1 to 100 सिम हायो फै दा मा खालामनो जों ओरै थांसै दां ओइ सिदा थांसै ओरैजाय हा थांला ओरै थांसै दे थ'दो होमबालाय थांसै जों दा थांफिनसै ओमफ्राय नायदो गया नै गया देराखै ओमफ्राय न'आ जोङो दा ओरै थांनोबो थांला ओरै थांसै जोङो नै लुसुमजों आंजों दं ना लुसुम फैगोन नो बाबाया दा फैयानो हा ए ओरैजाय नै ओरै दलहा दङ नै दै हाखर दङ ओइ हाखर ओइयाव दै मोसौआ साला गय दंफांखौ फांसे सिफायबाय गैला बायबाय गया फांसे लोगोफोर आं हाग्राखौ नै माखासे दानजोब्बाय साफा जाजोब्बायानो माने नारें सोयो ओमफ्राय दा ओरैजाय नै साफा जाजोब्बाय जायगाफ्रा नै ओरैजाय ओमफ्राय दा अबेबा एसे दङ ओमफ्राय दा दानफिनगोन आं दाननायालाय ओमफ्राय दा आङो माने दोनथ'नोसै दाहाय दाननोसै आरोना ओंखायनो आं भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर दा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनो खोन्थालायदो ना लोगोफोर दे दोनथ'नोसै बिदिबा